रेलिजों लोगोसे जोङो राजखान्थिनि सांग्रांथि मेलफोरखौ जोङो खुंदों गामि गामि जों बेबायदि खोब गिदिर रेलि जोङो लायाखै जोंनि दलीय कर्मीफोरा गावहा जेरैहाय मटर साइकेल दोङो बेबायदि मटर साइकेलखौ लाफानानै जोंदों लोगोसे ओंखारफादों बे रेलि नङा एक्चुअलि जोंदों ओंखारफादों आरो जोङो बेबायदिनो गामि गामि फैबाय थानाय बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै जों मानो थाखाय गोदान राजखान्थि हान्जा दादों जोंनि लक्ष्यआ मा जोंनि थांखिया मा बेखौ लानानै जों दिनै रायजोनि गेजेराव हाबगासिनो दङ। रायजो राजाया जथेस्थ' अनसायदों दिनै अदालगुरियाव जोंहा मोनबा समस्ति दङ मोनबा समस्तिनि बिथोराव जोङो बांसिन बोलो होदों मोनब्रै समस्ति हरसिंगा भैरबकुन्द धनस्री आरो गहपुर बे मोनब्रै समस्तियाव एपिबि दल हिसाबै खोब बोलोगोरा जानानै दङ रायजो राजाफ्रा अनसायदों दिनै हरसिंगा समस्तियाव जिहेतु रन्जन दैमारि सारनि हम समस्ति जोंनि पार्टी प्रेसिडेन्टनि हम समस्ति दिनै हरसिंगा समस्तिनि रायजो राजाफ्राबो जोंखौ अनसायदों आरो जोंनि हरसिंगा समस्तिनि सा ओनसोलाव थानाय जि भैरबकुन्द समस्ति बे ओनसोलफ्रा जोंनि आंगो मोनसे जायगा बे गामिफ्रावनो थानानै जोङो दावहा नांबोदोंमोन बे ओनसोलफोरनि रायजो राजाफ्रानो जोंनो नांनाय समाव ओंखाम दै जुगायबोदोंमोन बेनिखाय भैरबकुन्द समस्तियाबो खोब बोलोगोरा जानानै दङ आरो धनस्री समस्ति हिसाबै जों धनस्री समस्तियावबो खोब बोलोगोरा जानानै दङ रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैजानो लुगैग्रा गोबां रायजो राजाफोर दङ बिथांमोना जोंनि डक्टर अनजलि दैमारि मेडाम आरो रन्जन दैमारि सारनि मोखांखौ नायनानै एपिबि दलनि बिजाथिनो भट होनानै देरहासार खालामनो थाखाय दिनै साखाफारा जाना दङ रौता समस्ति हिसाबैबो खोबै जोङो बोलोगोरा आरो दिनै रौता समस्तिजों दाजाबदेरजानाय जि बिश्वनाथ आरो नौदुवार बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो फैबाय थानाय समाव एपिबि दलाव भट होनानै एपिबिनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय मुखुब खामानि मावनायाव इउनाइटखौ जोङो लुगैयो जों माब्लाबाबो डिभाइडखौ जोङो लुगैया जे जोङो जेब्लायबो वेलकाम खालामो आरो इउनाइट पलिसियाव जोङो सेक्रिफाइस खालामनो जोङो रेडि दिनै सोरबाया रेडि नङाब्लाबो जों रेडि जोङो जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव जोङो रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरजों खौसे जानायाव जों जेब्लायबो रेडि जोंहा बाजानाय गैया नाथाय थोंजोङै आङो मोनसे खोथा बुंगोन जे नेशनेल पलिटिकेल पार्टिया जोंनि 6 सिडिउल काउन्सिलाव जायगा मोननो नाङा बेखौसो आङो खावलायगोन दिनै आंबो बेखौनो एपिल खालामगोन दिनै इउपिपिएलआ बिजेपि नेशनेल पार्टिजों एलायन्स जानानै दङ बिथांमोना बिजेपिजों एलायन्सनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरजों एलायन्स खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावफैदों गिबि खेबनि थाखाय बिथांमोना गावसोरनि मावनांगौ खामानिखौ मावनायनि उनाव एलायन्सनि लामाखौ बिथांमोना खोथा बुंफैगोन बेखौसो आं खावलायगोन राजनितिकनि नामाव खौसेथिल' बुङोब्ला बे माब्लाबाबो जाया गोदै भाषणैनो बेयो जोबलांगोन बेनिखाय राजखान्थियाव खौसे जानोब्ला सिगांग्रो गावनि मावनो गोनां खामानिखौबो मावनांगोन अब्लानासो बेयाव इउनिटिया फैगोन जोंनि पार्टिया खुनु मोनसे समस्तियाव बिजाथि दिनैसिम सायख'वाखै जोंहा 40टा बिटिसिआव 40टा समस्ति दङ 40टा समस्तिनि गेजेराव मोनसेबो पार्टियाव दिनै एपिबि दला बिजाथि सायख'वाखै दिनै होदों बेबायदिनो एप्लिकेसनफोरखौ होदों बिभिन्न समस्तिफोरनिफ्राय आं बिजाथि मोनगोन नामा होननानै बेबायदि लाइ गथायदों दिनै धनसिरि समस्तियाव आंबो बिजाथि मोननो थाखाय मोनसे लाइखौ गथायदों पार्टिया बेयाव केन्डिडेट हिसाबै आंनो टिकेट होनाय होयो बे पार्टिनि डिसिसन नाथाय दिनैसिम जों जेबो समस्तियाव बिजाथि फोसावनाय जायाखै